गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिआर सोरखारनि जिउ राहा दानायनि मावथांखि बायदियै अगर दंफां फुलि राननानै होदों TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि बिथाङा। उदालगुरि जिल्ला 37 नं धोनसिरि ब्लक UPPLनि TCLCC मासिगिरि रुजुग्रा मोसाहारि बिथाङा बिटिआर सोरखारनि लिभलिहुड मिशन बायदियै धोनसिरि ब्लकनि सिङाव गासै 33 रोजानिबो बांसिन अगर दंफां फुलि राननानै होदों आबादारि हानजाफोरनो। कुसुगावनि जालु बाजार आरो साहा गङिया गामियाव BPF दोलोनि सावराय जथुम। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दिनै कुसुगाव ब्लक BPF दोलोआ कुसुगावनि जालु बाजार आरो गङिया गामियाव रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जथुमो। बे सावरायमेलाव आलासि महरै बाहागो लायो फारियै मिरु BPF दोलोनि लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्म, लाइमोन आफादनि नेहाथारि कास्टम बसुमतारी आरो अल BTC कन्ट्राक्टर कमिटिनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथांमोनजों लोगोसे BPF दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। आरो बे सावरायमेलाव फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोखौ देरहासार जाहोनो थाखाय BPF दोलोआ माबायदि खामानि मावगासिनो दङ आरो माबायदि रायजो राजाफोरनि मदद मोनोब्ला BPF दोलोआ देरहासार जागोन बेफोरखौ रायजो राजाफोरजों गुवारै सावरायनायजों लोगोसे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारा माबायदि हाबा मावगासिनो दङ बेफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा माबायदि गोजोननाय दङ बेफोरनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो। गंनै ट्राकआ मोखांजों मोखां सौग्रावदों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा 17 नं गाहाय राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। पर्बतजरा निउ फानबारि 17 नं गाहाय राजा लामायाव धुबुरीजों मोखां जानानै थांबाय थानाय AP39PF1789 आरो गुवाहाटीजों मोखां जानानै फैबाय थानाय WB65C 5754 गंनै ट्राकआ मोखांजों मोखां सौग्रावलायो। जाहोनाव सानै ट्राक सालायगिरिया गोब्राबै जोखोम जायो। ट्राक सालायगिरिया 2 घन्टासो सम थानांदों मटर सिङावनो। जोबथारनायाव एक्से केपेटरजों सिफायनानै सालायगिरिखौ दिहुननो हायो। जाथायथिलियाव बगिरिबारि पुलिस बिफाना नुजाथिफैना जोखोम जानाय सानै ट्राक सालायगिरिखौ धुबुरी मेडिकेल कलेजाव थिसननाय जायो। टिकियाजुलियाव मन्त्रि अशोक सिंगाला हा पाट्टा राननानै होदों। टिकियाजुलि फुटपारा स्टेडियामाव मिशन बसुन्धरा 2.0 हा पाट्टा राननाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि एबा टिकियाजुलि बियाबनि MLA अशोक सिंगाला गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गासै 5,000निबो बांसिन सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोङाव मन्त्रि अशोक सिंगाला फैगौ लकसभा बिसायख'थियाव BJPआ मोन 12 देरहासारगोन होननानै बुंथियो। बिर लाचित सेनानि 6 सोद्रोमाफोरखौ गुवाहाटी नोगोर पुलिसआ खादों। बरझारनि इकम टावाराव SSC GD आनजादाव नुजानो फैनाय गुबुन रायजोनि बिजाथिखौ बिर लाचित रौनिया हानजानि सोद्रोमाफ्रा बायजोनि बिजाथिनि मुङाव हमनानै लाखिदोंमोन, जायनि जाहोनाव नंगुबै बिनायसाया आनजाद मिरु नुजाथिनायाव हेंथानि मोगा-मोगि जानांदोंमोन। भुगिनांनाय बिजाथिनि अजद आरो गसर रुजुहोनायनि सायाव बिथा खालामनानै बिर लाचित सेनानि सोद्रोमा बिकास बरुवा, तपन कुमार शर्मा, जयन्त शर्मा, राजेश देउरी, बिक्रां कलिता आरो कुरुन स्वर्गियारिखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। गसाइगावनि कासियाबारि बुरासारा PCDC नब्लाङाव शक्ति सन्मान हाबाफारि खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कासियाबारि बुरासारा PCDC नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै शक्ति सन्मान हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव CRP, BO आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां आइजोफोरखौ बिटिआरनि रेवरेवा नार्जिहारिया बरायदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।